दसेनो मा जालाबायखो होमबा बिसोरो दसेनो मा जालाबायखो होमबा बिसोरो गैला हनै सेस खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननो बे दहायनि ससे भिडिअनि बागै ओमफ्राय गुवारै फोरमायनो थांगासिनो लोगोसे दावराव देख्रेब सारनि बागै फंनैसो बुंगोन लोगोफोर नोंथांमोना बयबो मिथिखायो जे मानगोनां दावराव देख्रेब सारा थांनाय माबायाव मा होनो नोंथांमोना प्रेस मिटनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंनायखौ लानानै दा गोबां रोखोमनि माने ससियेल मिडियायाव गोबां बिथांखौ ट्रल खालामनाय नुनो मोन्दों नङा होनबा दा बिथाङा BPFनि एगेन्स्टै गोबां बाथ्रा बुंनायखौ लानानै ओमफ्राय बेजों लोगोसे UPPLआबो गोबां माने UPPLनि मानसिफोराबो माने खामानि मोननांगौ खालि BPFनियाल' मोनबा जाया बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय जादों नङा होनबा दा बेखौ लानानै गोबां कन्ट्रभारसि जागासिनो ओमफ्राय बेजों लोगोसे दा नैबे दहायनि ससे भिडिअ आं बेखौसो बुंगोन गिबियावनो जे सासे बिहामजोना मा जाखो नङा होनबा बेजों बे सासे बुरै मानसि दा नांलायदों नङा होनबा नोंथांमोना सानना नाय बे बुरै मानसि आरो बिहामजोजों एसेबां नांलायदों बे सासे भिडिअ रेकर्डिं खालामदों नङा होनबा उनथाव बाथावनो बे बुरै मानसिजों बिहामजोजों बिदि नांलायो सोरबा बे बिहामजोआ एसेबो साननाय हनाय गैया नङा बिनिया मेलेमफोराव बे बुरै मानसिखौ बिदि खालामो बेयाबोथ' फाला बुरला फैगोन ना सानसे समाव बुरैबा बिदि बुजायोबा बिहामजोजों नङा होनबा सानसे समाव फिसालानि बिहामजो फैगोन फिसाजोनि नङा होनबा बिहाव बिखुनजो बेबायदि फाला बुरलासो बिदि सोरबा बुरै मानसिखौ बिदि अयनाय खालामनो नङा होनबा हामा बेफोरबायदि खालामनो नङा होनबा दा जेखि जाया आङो सोरबाफोर जुदि अबे गामिनि नङा होनबा बेखौ मोजाङै गामिफोराव रायजोफोरा बुजिनांगौ बेबायदि बुरै मानसिखौ जानला मोनला बुनानै माने अयथासार खालामनाया गोरोन्थि जादों बे बिहामजोना ना सोरसो जाखो नङा होनबा नाख्लाय नुख्लाय खालामदों बे बुरै मानसिखौ बोराय बुरै मानसिफोरखौ जोथोनसो लानांगौ बे टाइमाव ओमफ्राय दा जोबनायाव बेखौनो बुंदों आङो जोंहा मानगोनां दावराव देख्रेब सारा माने दाख्लै मोजां बाथ्राखौनो बुंदों बिथाङा मा गाज्रि बुंदों नङा होनबा बेवहाय आंबो सापर्ट खालामो दावराव देख्रेब सारा जों बयबो रायजो राजाफोरा जेनेबा UPPLआनो जा BPFआनो जा जायफोर मोजां मोननाय रायजो राजाफोरा भट होनानै देरहासार खालामदों नङा होनबा गामि खनला खनला गिबियावनो डेभेलप जानांगौ बेफोरबायदि बाथ्रा बुंदों नङा होनबा दा डेभेलपआ खालि मेन जायगा बा टाउन सहरफोरावल' जाबाय जाया नङा होनबा गामिनि मेन सिंफोरावबो जानांगौ नङा होनबा दा टाउनावथ' अलरेडि जाखाबाय दा गामिनि टाउनफोराव माने गामि सिङावसो जाग्रोनांगौ दा बेखौसो खावलायो आंबो लोगोसे ओमफ्राय बयबो गामियाव जिहेथु मोननो गोनां फेसिलिटिफोर मोननांगौ बेजों लोगोसे जोंहा दावराव देख्रेब सारा बेरायनायखौ लानानै गोबां बाथ्रा बुंदोंमोन सरकारनि फैसाखौ लानानै बेरायदों माबादों नङा होनबा बेफोरबायदि ससियेल मिडिया नुनायाव गाज्रि मोनगोन माबागोन नङा होनबा बेफोरबायदि जानाङामोन आरो एक्सुवेलि सरकारनि फैसाफोरखौ जोंनि रायजो राजानिफोरनि खामानि मावनाय डेभेलपनि थाखायसो फैदों नङा होनबा बेफोरखौ आरो जेनला मेनला बाहेरायाव थांनानै बाहायबा बोरै जानांगौ नङा होनबा दा बेफोरबायदिबो बाथ्रा ओमफ्राय बेजों लोगोसे बयबो खामानि मोनलायनांगौबो नङा होनबा खालि BPFनि कन्ट्रेक्टरफोरानो मावबाल' जाया नङा होनबा BPFआनो जा UPPLआनो जा बयबो बर' मानसिफोरनो समान रानना होनांगौ नङा होनबा कन्ट्रेक्टरखौ गावसोरल' खामानि मावबा बोरै जानो नङा होनबा गावसोरल' राजा जानो नागिरबाय दा बेफोर बाथ्राखौनो बुंदों गोरोन्थि जेबो बुङाखै दा जोंहा मानगोनां दावराव देख्रेब सारा नङा होनबा बर' हारिया बयबो गावनि सोमावसारनाय गावनि गोबां रायजो राजा नङा होनबा बिसोरनिबा बिमा फिसा सोरनिबा फिसाला बेफोरबायदि ज' नांनानै जोङो बयबो खौसे जानानै आन्दलन खालामनानै बेवहाय गोबां मानसिफोर थैदों बेफोरनि थाखाय दिनै जों बेफोरबायदि मोननो हादों गोहो नङा होनबा दिनै बेफोरबायदि जाया होनबा दिनै जों बेसिम सफैनो हायामोन नङा होनबा दा जों बयबो आरो बिदिनो खौसे जानानै जों बयबो ज' खामानि मावलायनांगौ बेखौसो खावलायो नङा होनबा जोबनायाव नोंथांमोना बिदिनो बयबो अनलायलायनानै थाथों नङा होनबा बर'फोरा अनलायनानै ज' जानानै एना एनि जानाङा ओमफ्राय लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक साबसक्राइब शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच